फाइनाली पासीघाट गेट मोनबाय नै बेनो पासीघाट गेटआ बे पुराना गेट जाहैबाय बियो पासीघाटनि अरुणाचल प्रदेश पासीघाट गेट बियो नै अरुणाचल हाबग्रा नेचारेल जायगाया साउथ पलुसन गैया ओरैबायदि मोजां हाजो हाला जायगा बिराद मोजां आरोना सबसे बेस्ट मोनो आं खुलुमबाय रायजोफोर दिनै दंफैयो आङो अरुणाचलनि पासीघाटआवहाय टाउनाव दङ दायो ओमफ्राय मैया दंमोन जुनाय मोरखं स्लेबावहाय दा जुनाय मोरखं स्लेबाव फैनायजों लोगोसे ओरैहाय अरुणाचलनि माखासे भिउ पइन्ट जायगाफोरखौ नायलांनि नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजोंहाय नायलांनो हागोन ओरैबायदि मोजां हाजो हाला जेरैबो नेचारेल जायगा दा अबे जायगायाव थांनाय जायो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांखागोन आरोना मानो होनना बुङोब्ला जुनायनि सासे ब्रादारा जोंखौहाय लाबथिंगोन मैयाबो मोनाव लायखादों ब्रादारानो ओमफ्राय नोंथांमोनाबो मालाबाफोर जुनायफ्राव फैयोब्ला गारिनि प्रयोजन जायोब्ला बिथांनि गारियानो गंनै गंथाम दंखायो माखौ लानानै थांनो गोसो थांनो हागोन एसे खम बेसेयावनो जागोन नोंथांमोननो आं नाम्बारखौ दा लास्टआवहाय आं होना होगोन खुगानिफ्रायनो मिथिना लागोन आरोखि बिथांनिफ्राय मालाबा समफ्राव जुनायफ्राव फैयोब्ला डाइरेक्ट कल खालामदो नोंथांखौ प्लेटफर्मनिफ्राय लायगोन बिथाङानो ओमफ्राय लायनानै ओमफ्राय अबाव थांनो गोसो पास बानायनाय मानाय बिथाङानो बानायजोबखागोन बिजोंल' रायलाय ओमफ्राय अबेयाव थांगोन गासैखौबो लानानै थांजोबगोन आरो बिथाङानो दा गोबाव खालामा माथिनो थांबाय थानि बेफोरो गासैबो अरुणाचलनि पासीघाट टाउन जाहैबाय बिराद गोलाव जादों मथा मथि जोंथ' टाउन एरियायाव हाबनानैहाय लकेशनफोरखौहाय देखायबाय थानो हानाय नंला ओरैनो जास्ट लामा लानाय जाबाय आरोखि दा बेफोरबायदिनो आरो नै टाउना नै मार्केट थाङोबा बिथिंजाय थांनांगौ जाहैबाय बेबायदि आरो नै टाउना दाबो बिल्डिंफ्रा गोदान बानायगासिनो दङ आरो नै बिराद मोजां बानायदों नायलांदो नै बेफोरबायदि आरोना लामाफ्रा ओरैबायदि मोजां ना क्लिनल' आरोखि नै दा गोजौआव थांथारनि जोङो नायलांबाय थानो हागोन आरोखि ना नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन अरुणाचलाव फैब्ला माने फिलिंसआ आलदा जाखायो आरोखि नै बिराद मोजां ओरैनो हनै दैफ्राथ' रायज्लायजाया दैया अखा बे दलांनि दैफ्रा नेचारेल नै बे लामाया बेबायदि आं दलांजों दिन्थिहरनि दैखौ नै दैया नायदो रानाघाटना ओरैबायदि मोजां ना ओइ नै लन्च सालायगासिनो दं गाहायाव माबानि आरो इयो बट ना मा होनदों बिराद स्पिड खारनो हनै बेरायदों दा लोगोफोर थांबाय थानि दे नायलांबाय था एसे समावहाय नायनांगौ आरो गाहायाव रिजर्टफोर दंलाबायो रानाघाट माने हमस्टेफोरबो जागोन आरो बेयावहाय गाहायाव दंलाबायो बेबायदि बरिया भिउ पइन्ट गाहायाव बिराद मोजां दैया क्लिनल' नै ओमफ्राय हिंगिं ब्रिजआवहाय एसे बेरायफैबाय आरोना नै बियो हिंगिं ब्रिज चिरां डिस्ट्रिक्ट गोलैबाय नामाथाय नै ओमफ्राय गाहायाव ओइथिंजाय मानसिफ्रा पिकनिक जालागासिनो दङ आरो बिराद गोजौआव दं नालाय दैयाथ' बिराद क्लिनखा बिराद ना थागोन बेयावहाय नै बेबायदि आरो ओमफ्राय नैबे हिंगिं ब्रिजआ फिथिंसो नागिरो आरोना खायलें जायो फाग्लासो नै बिराद मोजां जायगाया खिन्थु गाहायावहाय नैबे दैयावनो बिराद मानसिफ्रा पिकनिक जालायो आरो खोलाहाबो बिराद गोथौ खोलाहाथ' मथा मथि नैबे दैया गावनानै फैनायसो आरो ब्रह्मपुत्र सागराव गोलैहैजोबगोन जाहैबाय बियो बैथिंजाय थाङोब्लाथ' लोगो मोनहैगौमोन ओमफ्राय आं थांनायबो जायाखिसै ना बेयावनो बेरायफैबाय ओरैबायदि मोजां दे खिन्थु बेरायनोहाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो आरो बेफोरबायदि हाजो हाला बिफां लाइफां नेचारेल जायगाफ्राव बेरायफैयोब्ला ओमफ्राय हंनाय बैयावहाय मोनसे अरुणाचलनि मा जात खखा ना मा होनांगौ जाखो ना सादों ना मादों जाखो बेबायदि आरोखि दा लोगोफोर नायलांबाय थानो हागोन नैबे अरुणाचलनि सियां दै बेबो ब्रह्मपुत्र दैयावनो गोलैहैदेरो आरोना ओरैबायदि गोथौ नै अयथासार गोथौ आरो बेयावहाय नै ओमफ्राय एसे नायबाय जोङो जायगाफोरखौ माने बियो ओरै बोहैलांबाय नै बिराद गोथौ आरोना नै फैयै फैनानै ओरैजों फैबाय जोङो नै अरुणाचलनि बर्डारावहाय दसे जिरायथ'बाय जोङो कमलाजानि ओरै थांगोन आरो दसे बेरायनि आरोना मथा मथि
बिराद मोजां जायगाया बेरायनोहाय ओरैहाय थांनोसै आरोना नै हाजोफ्राथ' बिराद मोजां मोजां नेचारेल जायगा नै बडाक ओरैथ' थाबाय नै दैया बिराद गोथांल' बेसेबांबा गोथौ नै हाजोआ बिराद मोजां मोजां दै खिन्थु नै ओरैहाय खमला हिरि फानो आरोना बडाकआवहाय ओरै एसे गाहरनि आं बडाक बस्ति आयु दैया नै गोगोम बेसेबांबा गोथौ नै ओरै अयथासार गोगोमखादै नै आं ओरैहाय नायलायनोसै ओरैहाय नै खमला फानदों आरोना बे गोजौआव गाखोनानै आं एसे देखायहरनोसै भिउ पइन्टखौ बडाकआव नै बेफोरबायदि बुस्थु फानो आरोना नै बिराद मोजां मोजां नै ओंख्रि जानो भाजा कितना 20 रुपिया 20 थाखानि आरो बे बुस्थुआ मा आखायानो मोदोमजोब्बाय नै फाग्लासो फुदिना ना मा होनो ओमफ्राय नैबेबा मा मा कियासिसो अ बा हाथ' लोगो मोनलायलाबाय फैजोबखो नै अरुणाचलावहाय नायलाय सोरखौ लोगो मोनलाबायफैदों दे हेपि निउ इयार जोंनिया औ अरुणाचलावसो लोगो मोनबाय नै बस बरिया नै जोंना मोजां मा मा लादों खमला दे बरिया औ नै ओमफ्राय नैबे माबानि अरुणाचलनि जोगोनार नै रंगाजों जाबजों मोनफाबाय ने 200नि 100ल' बरिया मोजांथ' बरिया थांबाय नोंसोर माबायदि दै दं दा औ आस्सा नै ओरै बिनानावमोना थांजोब्बाय मोजां वाटारफला दे थांबाय बिसोरो ओरैहाय जों थांनि गोजौआवहाय बै बिनानावा एसे वाटारफलाव थांब्ला फिस लागोन आरोखि ना नै बेयावहाय दै लोंनो हागोन ओमफ्राय ओरै गोजौआव गाखोलांनांगौ बै गोजौआवसो वाटारफला नै बेबायदि आरोखि रिदा रियो रिजों रिगो रिजौ रियाव रिथां रिनो रिसै रिमा रिनो रिहोन रिला रिबै रियाव रिगो रिजौ रियाव रिअ रिथार रिफल रिदं रियो रिबि रिखौ रिनाय रिनो रिथां रिगोन रिमो रिजां रिजाय रिगा रिदं रिबा रिबु रिफै रिबाय रिबा रिजों रिगो रिजौ रियाव रिथां रिनो रिसै रिबय रिबो रिफै रिना रिनाय रिबे रिराय रिफै रिजों रिबो रिथां रिगोन रिगो रिजौ रियाव रिबि रिनि रिखाय रिनो रिखाव रिलाय रिखौ रिनाय रिजायाबाय रिजा रिबाय रिउ रिना रिसल केनेकुवा लायसिल सिस्टार जागाखौ बरिया न कटफोरा जरहाट अ आच्छा आमी बङाइगाव अ चिरां रिदा रियो रिजों रिगो रिजौ रियाव रिथां रिनि रिफै रिबाय रिथा दा फाइनालि जोङो नै वाटारफलाव मोनफैबाय आरोना दा फिसाल'सै नै मानो होनब्ला दैया रानबाय सिगां बांसिन दंमोन आरो दा बेबायदि आरो आं एसे देखायनि खाथियावहाय माने बेरायफैनायजों लोगोसे एसे भिडिअ लानाय जाबाय गाखोलांनि गोजौआव ओरैबायदि मोजां हनै वाटारफल बाज्रुमदों आरोना दै नैबेजों गाखोलांनांगौ आं एसे खाथियाव थांनानै देखायनोसै वाव बरिया नै गोजौनिफ्राय गोलैदों आरो नै बेबायदि नोंसोरबो फैनानै नायफैनो हागोन आरो दायो जोङो थांगासिनो दङ थांफिननायसै जोङो जुनाय फारसे लामाफ्रा नै बेफोरबायदि आरो मोजाङानो ओमफ्राय जोङो नैबे ब्रादारनि गारिखौनो लांदोंमोन गारि सालायगासिनो दङ नोंथांमोना जुनायाव फैयोब्ला बेरायनो गोसोब्ला नैबे ब्रादारनि गारिखौ लानो हागोन आरो गंनै दंखायो गंसे गोदान दंबावो माने जों एसे बोराय हां माहांखौ लाबोदों आरो मथा मथि बोराय नङा गारिया गोदानानो माने प्लास्टिक बोखारलायि दं आरो गंसे बेना बे प्लास्टिक बोखारलायिखौ लाबोथ'वाखै आरो ओमफ्राय जेरावबो थांखायो दा ब्रादार ने अरुणाचल ओमफ्राय जोंनिथिंजायनि फैब्ला कल खालामनो हागौ नोंनाव नाम्बारा बुंदो खेबसे नोंना 9954017099 आरो खेबसे होननांगौ दे 9954017099 औ दा नैबे नाम्बारावहाय कल खालामनानै ब्रादारखौ लोगो लानो हागोन ओमफ्राय ब्रादारनि गारिजों ओरैबायदि इन्जय बेरायहैनो हागोन आरोखि ना